साथा लालायनायानो बाम जाबावो एथ' सान्दुं गोसायाव थांफायबाबो थांनांला थ' सान्दुं गोसायाव थाङो साथाया हम मोजाङै हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअआव बरायनाय थालायबाय दे ओमफ्राय नायलांदो नोंथांमोना भिडिअखौ दिनैनिखौ दे थां थब गिदों बियो गुदुं जायोना फाखाया ओइनो आथिंखौ मारै खालामदों एसेग्राब सान्दुं गोसायावनो मेथाइ जानो होननानै लेंलांथारबाय दखानाव मेथाइ मोनजायाखैना गरमानो आं माला साला खुनानै दोनबाय माने ओरैहाय बिराद गरमा बारा जादोंना ओंखायनो माइसुं माबानाय बायदि मोन्दों एसे ओरै गोजा जादों ओंखायनो आं खुना दोनबाय मालाखौ गोलोमदैयानो ओंखाम संगासिनो आङो जारि खानो फैबाय आङो जारिजों ना खारै जानो होनदों सासेया बेसे दालि जानो माबा जानो ओंखायनो जारिजोंहाय खारै संनो थिनदों आरोना खानि जारि गायखाजोब्बाय नै आं आरामनो फिथाइफोरखौ गारजोब्बाय बाहेरावनो दसे बार जाथावथाव एसे बाहेरनिबो बार जानांगौ न' सिङाव थाबाय थाबा मानसिनि खालारफोरा मारैबा जालाङो बाबु सोरनिया दिनै ओंखाम बिलायलायदों सोरना मोनखाबायथ' नोङो हारसिं जागोन ना खुरैयाव जागोन थां आं खुरना हरनि थां बाबाजों थांथ' थां नोंनि सिथिं सिथा खालामो ना दा गाहा माबा माबि दांब्रगोन थां आं खुरना हरगोन दे हारसिं जागोन ना दौजागोन हारसिं जागोन दे गथ'ना दालि संखादोंमोन मोनखाबायमोन खुरना ओमफ्राय नै जारिखौ बिदि हाफ्लेना लाग्रोबाय खारैजों संगोन नालाय बाबुनो दालि आलदा संखादोंना बाबानाबो जिंखासो नालाय बाबा रेडि जाना दोन सियार गिदिरावसो जागोन दिनै बाबु गोबावनि उनाव दासो टाइम मोनलायबाय आङो बानायनो ओंखाम जाखांबाय गासिबो सुखांजोब्बाय ओमफ्राय बाबुआहाय बियो दहायो थाब उन्दुवाखैमोन ना ओमफ्राय आं गावबो ओंखाम जाखांबाय जोंबो ओंखाम जाखांजोबलायनासो दासो उन्दुलांबाय आरोना उन्दुलांनानै ओमफ्राय आं नै बिसिनायाव दोननानै जि इरिखौ लाना फैजोब्बाय आङो दासो लायबाय जिखौ ओमफ्राय नै बाबुआ आंनि नेल पलिसफोरजों गेलेबाय थादोंमोन ओरैनो ओमफ्राय आंबो दोनहरनो मोनाखै गाइखेर जानानै उन्दुलांदो आरोना ओमफ्राय दासो माने आंबो नेल पलिसखौ नुनानै एबार फुननो गोसो जाबाय आं फुनाखैमोन एसे गोबाव जाबायमोन फुननि र' जिखौ खनखांजोबनानै नैबाव फुननोसै स्रां फांखायाव बार रानो नालाय फांखा गैया ओमफ्राय आरो नेल पलिसाबो बायनो हायाखै जि गोबाव जाबाय एसे रानदबजोब्बाय आरोना मोनब्रै ना मोनबा दङ ओमफ्राय गासिबो बेखौ फुननाय जायो नालाय दै लोंनि एसे रानजोब्बाय आरोना मोजां आं रिमुभार होलायनासो लाबाय रिमुभार होनानै फुनबाय थानाय गोबावथार जाबाय बोसोरसेनि बारबाय गाहायाव नुवा मोन्दों ओंखायनो नै ओंखाम जाग्रा माबायावसो फुनसां आलथा रानथाबनायखौनो रिमुभार होलायदां आं बे कालारखौ बिराद मोजां मोनो आङो न'आव थाबा फुनना लाया बांसिनानो मालाबाल' गोसो जाबा फुनो नै गोबाव जाथारबायमोन दिनै फुनलायबाय माने आसुगुरखौ एसे बारबो नांनो होनांगौ होनोना नङाबा आसुगुरफोरा गाज्रि जालाङो आथिंनियाथ' खनसे फुनबानो थाखायो आं बहाबाफोर थांबासो फुनो आरो बांसिनानो ओमफ्राय आथिंनियाथ' गोबाव थाखायो ओमफ्राय आखाइनिया खारो आरोना दा आगदानिया बांसिन खारो थोरसि सुनाय मानाय ओंखाम जानायफोरावबो खारलायलाङो खोमा आरो माइरं सुनायावबो खारथारो आगदायाव फुनलायला आङो दा न'आव थानायाव बहाबाफोर थांबासो आङो आगदायावबो फुनो आरो न'आव थानायाव मालाबा गोसो जाबा फुनो थेवबो खम आरो आथिङावथ' आङो न'आव थानायावबो बारा फुनना लाबांला दानिया सिगाङाव बिराद
फुनबाय थायोमोन आथिं आखाइ माने खालियैनो लाफेरामोन आसुगुरखौ ओमफ्राय आसुगुरफोरा आथिंनिया आसि बिमानिया एसे गाज्रि जानाय बायदि मोननानै गिनानै दानिया आङो गाज्रि जाबाथ' गाज्रि नुथारोना ओंखायनो दानिया ओरैनो लाग्रा जाबाय आरो आं बहाबा थांबाल' फुनो ओमफ्राय बहाबा थांबा फुननो लुगैना फुनो ओमफ्राय मालाबा आरो ओरैनो लायो फुनाबाथाय फुनबाथाय फुनो आरो फुनाबाथाय ओरै एकदम आसुगुर गोजा लायो एसे खारख्ल' लाबा नायनो सुखुवाना मालाबानि फुननाय थानाय खारहांनायफोरखौनो लानानै थांनो सुखुवा आरो बहाबा थांबा फुननो गोसो जाबा मोजाङै फुनथारबाय रिमुभारजों माबानानै नङाबा आरो फुगारजोबनानै फुननो बाबा फुगारजोबनानै आराम आसुगुर गोजायैनो लाबाय साफा नुयो आसुगुर गोजायैनो लाबाबो आसुगुरा मोजांबा जाबाय आखाइयाव फुनलायला फुनखांबाय नै दसेनो रानो आं जा मोजां मोनो बे कालारखौ मोजांथार मोनो आं बै मोननै मोनथाम मोनब्रै दंबावो ओमफ्राय बेखौबो फसायनानै बायदों बायनाया थेवबो आङो बेखौ साबसिन मोनो नालाय बेखौ फुनबाय आरो ओमफ्राय गासिबो एखे बिसोरबो रानहांजोब्बाय नैबे दा आं फुननायाबो रानहांजोब्बाय माने गोबाव जाथारबाय बिराद बोसोरसेनि बारबाय आं हारसिंल' फुननाय नालाय गोबाव थाङो आरो ओमफ्राय नै आंना दिनैबो मोनालायनाय जालायबाय आरोना मोनासिगोनानो खोमसिबायानो होनजाबाय एसेल'सै 7टायानो जानोसै 6:30 बारबाय आरो आङो बाबुआ थाब सिखाराखैमोन ना ओमफ्राय नै दासो सिखारनानै आङो थाब दुगैबाय ओमफ्राय नै बाथि लागायनोसै लिरबाय ओमफ्राय आंना बै जिनाय गस्ला होनदोंना माने बियो दानिसो बाल्थिं माबायावहाय हायख्लाबनानै जिदों आरोना ओमफ्राय आङो जेबो बेखौ माबाबाय थालायासै बाल्थिंथ' नङा माने बे मोनसे गुवार ओरै मा होननांगौ बेखौ आं मिथिला माबानि बेयो बायनाय दंमोन आरोना ओरै गोबौ जानाय बायदि ओमफ्राय बेनो हायख्लाबदों आरो हाखु दाखु थाबायनायावनो आरो बिदि नाइटियाथ' गांलाब गांथाब जायोना आं मोजां मोना थेवबाबो उफाय गैया गाननाय जायो आरोना नाइटिखौ किसुमान ड्रेसफोरखौ मालाबा समाव न'आव थानायाव जोङो कम्फर्टेबोलनि थाखाय गाननांगौ जायो माने न'आव थानायाव खामानि मावनायाव एसे कम्फर्टेबोल ड्रेस गानोबा मोजां जायो आरो नालाय खामानि मावनो बेखायनो आरोना ओमफ्राय आरो दा मोनाबायानो बाथि होगौमानिथ' खोमसियानो जाहैजोबसिगोन ओमफ्राय भिडिअखौबो दिनैनिखौ बेयावनो फोजोबनो सानबाय थांलायबाय आरो आंना दिनै दिना बिदिनो ओमफ्राय जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोनलाय बाय बाय